takuktai buhuk song baigirot kamini tripura takuk buhuk song naidi otoi sani tuino nungu tai borok o jagan tukuo o jagan tuino nungu nangjan jaga boni kuwa mungsapano koroi tamoni bagui sorkar hapang khawai tongibo sorkar hapang boron kichaphan naikolya सरकार तामन बागै सरकार केन्द्र तिनी हाय ओ बगर कामिनि ताको बुखुक सं तिनी बरगो चंगमारि रगो बरगो बोदलेबो पियाबो नादे बर अतैनो नंगि तंजागो तुकुमा बर अरन तुगि तंजागो केन्द्र बनि बागै सरकार तामन बागै नाया आबो ताव सरकार नाने जों सोंथाय हापां फायो थांगो नंगि थांगो केन्द्र अतिपुरा बस्तिनि जे ओ बगर कामिनि ताको बुखुक अतिपुरा थांनि त्रिपुरा दफानि ताकु संनि गोपाल बिर मानस्ला जाया फियाबा अनेक हाफां सरकार फायनाफोराव अनेक नकग्रियै थांगो दै गाहाम खारनाय लामा गाहाम होनाय नगरिनाय जों फेरांनाय कग्रि थांगो फियाबा तिनि साजाव दै अ जों जालाव याखा जाया तान बागै याखा जाया फायदे जों अरनि बेगर गामिनि अरनि बुखुक संमै जों कक सलायनाय नाय अ तैनि द तै नंलाय नम ताम पारा बुगिरा नम ताम डिस्ट्रिक्ट लाय तामो डिस्ट्रिक्ट लाय दलाय डिस्ट्रिक्ट नंग जागने एमएलए साबो दनजे नरक न ब तै रगना हिन कक दारि फैकागी आगे खैला पाबो इनके नरक ताबुक जे ओ जे तैसानि तै एसे तै कलंमा बान हायिं तंगो अ तैनि तै अ तैसान तैनो नंगो मालंगो अरन तो अरन नंगो अरन तै को अरन तै को अरन लंगो इनके नरक अ तै नंग नरक न नरक फिल्डर को दाय जनो तो दाय सिलंगा फिल्टर को किने फिल्डर दाय ना डायरेक्ट नंगो रुग रखिं दा आफले उनफ्ले हायमते लुंफ्ले सिराय राव फिल्टर कोना को फिल्टर पाइ सुप्ले लुं म हायके नंग तमन नरक बुसु बालखा जी दुखा थागरा दे नरक म हायके तै नंग तमनि सो ए तै सानि तैना मा लंगो एबना तै को साग मा सङा ना रुगि को फाय हेसे मा हेय बना लंगै आखाय मा लंगो सोंना बावसना तैरनि हरनि साइ थाङो लामा स्नानि साइ थाङो मुंसाबो खायासना नरक ओ जागन तै नंगो ना इ जागानि लंगो पारांके बगिरार नंग जागन एमएलए साबो दनजय तामो दनजय त्रिपुरा ओंके बनर न तै रगना हिन कक दारि लां सुना तैरनि सालांना हरनि सालांनाय क्लाइंगो आहा रि बुंमा जाबो ओंके ताबुक बनर न रियाता सुनारनानि हे बाव दुगा दुखाय सालाय थालायो रेवती मोहन रेवती मोहन रेवती त्रिपुरा ता एमपी एमपी बाव थायो जमा खायसे सागै थाङो तैरनाय हरनाय कारेन्ट नाय हे मुंसारियासना हामबाय सागरनि मुक्ता मंख अबसिनि बगर फारा सक्सेस होयाबा तावनि बय सक्सेस होया सिनि स्कुल बो सिनि सुस्त भाबे खे मास्टर बथि होया स्कुल कायसा गो मास्टर कायनै चुरबे स्ट्राइ रनो कवर खैनिया कारेन्ट बो सुस्त भाबे खरै दैबो जों जे ताबो दै सरानि से पाताम दै रसि लैमा दङ ओंखाय रास्ता बो जाया गारि सुस्त भाबे खे फाया सिनि फारा गयो अवस्था कारेन्ट नले बाबा हाय कारेन्ट बामिया उक्सासे फाइस ना फैगा ते नखा सानै थाइरो हरो वाइसारो फायो नबार फंसा फाइका इनके ते कारेन्ट करै ओंखाय जे नावनो तै नंमानि नुकमानि जे ओ तुकमा जागन द तै नं बाबा आबा हायके नों तावनार बसु बालखा मसंबा सारा दिन से मा दङ नंनो एमएलए साबो सिनि यो 44 रायमा बेलेने एमएलए खाय दनदै त्रिपुरा ब नंनि अर फायदा नाय फैका बसर वाइसार ल फायो आबो हाय जों जालानो नुकलांबो यार नुया देबा ताम हिन कौरौरि कलां आरे खायनाय कारेन्ट रनाय तै रनाय लामा सनाय रनाय सा ताबो उमायखो ताबो मायाखो गन ताबो सरकार थाने ताम सान ताबो सरकार नंबर तामसाने बसना कारेन्ट सुस्त बखे मारनाय दैमा खानाय लाइन सना सुस्त बखे गाड़ी मा करनाय सा ननर पारा कोई फैमिली का कोइता न खुंका सिनि ए पारा दा सिनि पारा 200 नि ऊपर दं 200 फैमिली दंगो 200 नि ऊपर ही दं ऊपर आरो सरकता ओंखाय एमएलए आबा हायके ककरक तरि कलाम फनो एमएलए आबन परेबताय कोन फान रिफायाना ताव तो मुसाफान खायको नि मुंताम आनि बमु पदो बेतिरबा दा हमबा